Okay. बिखाखौ गावनाय बादि मोनबा साले का खोपड़ी तोड़ साले बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां बादि मोनबाय आं गजरा बाल में गजरा बिंदिया जो लगाई रे देख के मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए मेरी चूनर उड़ उड़ जाए। ये लौड़ी है ना लौड़ी। तेरा खून पी जाऊंगा। नों आंनि फनखौ मानो हमाखै? आंनि गोसो। नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन। जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो नों बायदि जाम्बाल' बगजों आं थाङा माथो हगार लामाया। ओइ सना खनसे खुदुमहरना साले का खोपड़ी तोड़ साले का